So hello guys, welcome back to my channel. My name is Birkhang and I hope you guys are absolutely fine. So guys, today in this video I'm going to cover how to create a Facebook page. Okay, जों Facebook page को जों मारै create खालामनो एबा Facebook page को जों मारै खुलिनो दिनै बे भिडिअ नोंथांखौ फुरा explain खालामना फोरोंगोन. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय. So guys, let's start this video. So friends, नोंथाङा Facebook page को create खालामनो एबा Facebook page को खुलिनो थाखाय मा खालामनांगोन? First of all, Facebook app को open खालामदो. Okay, open खालामनायनि उनावहाय नोंथाङा खनायावहाय नुदों जानांगौ बे आइकनाव क्लिक खालामदो. Okay, क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बे अपसनाव क्लिक खालामदो pages. बे अपसनाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन. Then create page आव क्लिक खालामदो. Okay, क्लिक खालामनायनि उनावहाय get started आव क्लिक खालामदो. Then बेयाव नोंथाङा नोंथांनि Facebook page नि नेमखौ मा दोननो सानदों? Facebook page नि नेमखौ बेवहाय लिरदो. Okay, नोंथाङा नोंथांनि Facebook page नि नेमखौ मा दोननो सानदों? क्लिक बेयाव दोनसै आङो, जेरै आं दोनसै बे Facebook page नि नेमखौ. नोंथांनि गोसो बायदि नोंथाङा नोंथांनि Facebook page नि नेमखौ दोननो हागोन. आं बेवहाय दोनसै जेरै आंनि Facebook page नि नेमखौ Bollywood model. Okay, then बेयाव क्लिक खालामदो. बेयाव टिक मार्क लागायदो. Okay, नैबेवहाय टिक मार्क लागायदो. बे आइकनाव टिक मार्क लागायनायनि उनावहाय नेक्स्ट आवहाय क्लिक खालामना होदो. नेक्स्ट आव क्लिक खालामखांनायनि उनावहाय आरो केटेगरिखौ चुज खालामदो नोंहा मा सिस्टेमनि बानायगोन. बेवहाय दङ मेरला दङ. पार्सनेल ब्लग, प्रडाक्ट सार्भिस, शपिं एन्ड रिटेल, हेल्थ एन्ड बिउटि. Okay, नोंथाङा मा सिस्टेम मा केटेगरिनि Facebook page बानायनो सानदों बेखौ क्लिक खालामदो. आंथ' नैबाव क्लिक खालामसै पार्सनेल ब्लगखौ. Okay, पार्सनेल ब्लग. Then नोंथाङा मा खालामदो? नेक्स्ट आवहाय क्लिक खालामदो. क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन. दानिया नोंथाङा नोंथांनि प्रफाइल पिक्चारखौ लागायदो. बे पेन्सिल अपसनाव क्लिक खालामनानै. Okay, दानिया आपल'ड फट'. आं मोनसे जायखिजाया फट' चुज खालामसै. Okay, बेखौनो चुज खालामसै आं जायखिजाया मोनसे. बेखौनो दानिया बेनि उनावहाय सेभआव क्लिक खालामदो. Okay, सेभआव क्लिक खालामना बे आपल'डिं जाबाय. Okay, then नोंथाङा नेक्स्ट आवहाय क्लिक खालामना होदो. Then कभार फट'बो लागायनो हायो नोंथाङा. कभार फट' नोंथांनि Facebook page नि कभार फट'खौ बेयाव क्लिक खालामनानै थ' आं लागायना होनोसै बेयाव. Then मोनसे चुज खालामसै आङो. बे फट'खौनो चुज खालामसै. दानिया सेभआव क्लिक खालामदो. Then uploading. It is now uploading. Uploading जाबाय. Then next आवहाय क्लिक खालामदो. दानिया नोंथाङा नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ बेवहाय एन्टार खालामनानैहाय लागायदेरनो हागोन, मेनसन खालामनो हागोन नोंथाङा नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ. आंथ' दायो बेखौ बेवहाय आंनि पार्सनेल डिटेल्सखौहाय लागायथ'ला. Okay, दानिया स्किपआव क्लिक खालामना होदो. दानिया बेखौ खालामथ'ला. स्किपआव क्लिक खालामदो. आंथ' स्किप खालामसै. दानिया नोंथांनि Facebook page दानिया आं दा बानायनाय Facebook page आहाय जाबाय अलरेडि. Okay, दानिया नोंथाङा बेखौहाय मा नोंथांनि Facebook page नि नेम केटेगरिफोरखौ चेन्जबो खालामफिननो हायो, एडिटबो खालामफिननो हायो. Okay, नैबे एडिट पेजआव क्लिक खालामबानो जायो. Okay, दानिया नोंथांनि पार्सनेल डिटेल्सआ बेवहाय ओंखारफिनजोबगोन.
एडिटबो खालामफिननो हायो नोंथाङा नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ दा एडिट खालामला बिदिनो थाथोंसै देन फट'फोर आपल'ड खालामबा नोंथाङा नैबे फट'नि अपसनाव क्लिकल' खालामदो फट' आपल'ड खालामबा देन सेलेक्ट खालामदो नेक्स्ट आपल'डिं खालामदो अके दाना बेक फैदो बेक फैनायनि उनावहाय नोंथाङा दानिया बे फेसबुकखौथ' जों क्रिएट खालामबाय एबा खुलिबाय जोङो दानिया बे फेसबुक पेजखौ जों मारै इउज खालामनो देन नोंथाङा फेसबुक एपखौ अपेन खालामदो नोंथांखौ फार्स्टनि फोरोंफिन जोङो देन बे आइकनाव क्लिक खालाम देन नोंथाङा पेजेसआव क्लिक खालामफिनदो पेज अके रिफ्रेश खालामनो खनसे पेजेसआव क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनावहाय नै नोंथाङा नुदों जानो हागौ आं दायोसो खुलिनाय फेसबुक पेजआ बेनो बलिउड मडेल अके बेयाव क्लिक खालामदो थिग बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजखौ बेबायदिनो इउज खालामनो हागोन अके स' बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजखौ क्रिएट खालामनो हायो आरो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोनखौ फोरोंगोन जे बे फेसबुक पेजखौहाय जों मारै भेरिफाइ खालामो एबा फेसबुक पेजनिफ्राय जों मारै आर्निं खालामनो हायो मानो होननानै बुङोब्ला जोङो फेसबुक पेजजों रांबो आरजिनो हायो अके जों रांबो आर्निं खालामनो हायो बेनि थाखाय नोंथांनि बे फेसबुक पेजआवहाय मा जानांगोन 10K लाइक्स थानाय जानांगोन बिनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजखौ भेरिफाइ खालामनो हागोन बिनि उनावहाय नोंथाङा आर्निंबो खालामनो हागोन बे फेसबुक पेजजों अके स' बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजखौ खुलिनो हागोन एबा क्रिएट खालामनो हागोन अके स' गाइस नोंथांमोना बेबायदिनो फेसबुक पेजखौहाय क्रिएट खालामनांगोन एबा खुलिनो हागोन स' जोबोद इजि प्रसेस नोंथाङा 2 मिनिट्सनि गेजेरावनो फेसबुक पेजखौहाय क्रिएट खालामनो हागोन अके आरो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो दं हाउ टु भेरिफाइ एन्ड मनिटाइज मानो होनना बुङोब्ला जों फेसबुक पेजखौहाय जों मारै मनिटाइजेसन खालामनो एबा भेरिफाइ खालामनो मानो होनना बुङोब्ला आफ्टार भेरिफाइ एन्ड मनिटाइजेसन नोंथाङा फेसबुक पेजनिफ्राय आर्निंबो खालामनो हागोन अके मानि आर्निंबो खालामनो हागोन अके आरो नोंथाङा बे फेसबुक पेजखौहाय भेरिफाइ एबा मनिटाइजेसन खालामनो थाखाय नोंथांनि बे फेसबुक पेजआवहाय 10K फलोवार्स थानाय जानांगोन अके 10K लाइक्स एबा फलोवार्स थानाय जानांगोन अके बेनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि बे फेसबुक पेजखौहाय भेरिफाइ एबा मनिटाइजेसन खालामनो हागोन आरो बेनि उनावहाय नोंथाङा आर्निं खालामनो हागोन नोंथांनि बे फेसबुक पेजनिफ्राय अके स' गाइस नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब एन्ड अल्सो प्रेस द बेल आइकन टु गेट लेटेस्ट अपडेट स' गाइस जय हिन्द वन्दे मातरम